जोंनि न'खौ गासिबो दंस' खालामजोब्बाय जोंनि आबाद खेथि गासिबो आरो जोंनि गिर्जा न'खौबो दिनै सिफायबाय जोङो बादा होदोंमोन मानियाखै सरकार लेभेलनिफ्राय फैनानै दिनै जोंखौहाय बेबायदि गोदाव सोराव खालामबाय जोंनो बे हाखौ नांगौ जोङो जोंनि बिटिआरनि प्रमद बर' बिथां सारनियाव जोङो खावलायहरो जोङो बिनिफ्राय माब्लाबाबो ओंखारलांनाय नङा जोंनि जिउखौ जोङो दान होगोन सरकारनि मानसिया जोंखौ गावथारलाङो ना बुथारलाङो सिथारलांब्लाबो जों बे हानिफ्राय माब्लाबो ओंखारलांनाय नङा आरो दिनै जोंखौ इभिकसन खालामदोंबा बै गुबुन जाथिफोरखौबो खालामनांगोन बिसोरखौ खालामाबा जोंनो माबा मोनसे खालामहैनाय जागोन बिनि थाखाय जों एक्सन लागोन जुदि जोंखौल' इभिकसन खालामनानै बे सावथालफोरखौ खालामाबा जों माब्लाबाबो जिरायनानै थानाय नङा आरो बे हानिफ्राय जों माब्लाबाबो ओंखारनाय नङा आरो जोंनो बे हाखौ नांगौ जों बबे जायगायाव थांनानै संसार जाहैनो जोंहा फिसा फिसौ दं बिसोरखौ फोरोंलांनाय फेदेरलांनायनि जोंहा माबा मोनसे मिजिं थांखि दं मावनानै दांनानै जानायजों दिनै जोंनि हाफ्रा दैफोरजों खुरखानानै दिनै जोंनि हाया सिलिंखार जाबाय जोङो दिनै अन्थाइफोर खनबायबायनानै जानांबाय समनि गेजेराव बन फाननानै जानांबाय जों दुखुथिया बर' फिसाफोर बर'आ दिनैहाय मोनथाय दङ जे गोदोनिफ्रायनो आबै आबौनि आमोलनिफ्रायनो बर'आ ट्राइबेल हिसाबै बेबादि रिजार्भ ओनसोलाव मैहुर खालामनानै जानो हादान सिफायनानै जानो मोजां मोनग्रा बर' जाथि बेनिखायनो जोंहा मोनथाय दङखाय जोङो बे रिजार्भआव हाबदों आरो बे रिजार्भखौ जों दखल खालामदों आरो बिनिफ्राय जों ओंखारनो होननानै जों फैयाखै बेयावनि बर' फिसाफ्रा जोङो बेवहाय फैनाया 2016 मायथाइयाव जोङो फैदों जों गोरिब दुखियानि थाखाय जोङो न' बां मोजां लुनो हायाखै जों सम्पति खामायनो हायाखै मानोना जोंनि बिसायफ्रा खामला मावनानै जाहैयो समाव जोङो खामला मोनोबा जों उदालगुरिनि बे खाथिनि गामियावबो जों बेसरफोर फुहैयो समाव माइ गायनानै जों बेबायदि जायो समाव साम' खांख्राइ खननानै जोङो गोजान दैयाव थांनानै बेफोरबायदि फाननानै जानानै जों जिउ खांनाय जोङो बर' हारिफोर जोंहा बर' हारिया माखासे जोंनि गेदेर गोलाव गोजौ थाखोनि बर' हारिया दिनै जोंखौ सिनायाखै जोङो जेबो सुबिदा मोनाखै बिनिखाय जों दिनै बे जायगायाव जोंनि गामियाव 2 नं खालबारियाव जोंहा ओरैनो 50टा न'खर जोंहा दङ दिनैहाय सिफायजोब्बाय जोंनि ओमफ्राय जोंनि चार्चफ्रा बेबादि दङ काथलिक मोनसे दङ लुथार मोनसे दं NLC मोनसे दं मोनथाम चार्चजों जोङो बेहाय गामि दरसे 50टानिबो एबा गहर जोंहा दङ गिर्जा न'खौ सिफायबा जों जोबोद दुखु मोनदों बेखौ जोङो धोरोमनि बिरुद्ध लांबाय नामा होननानै जोङो सानदों आरो जोङो बुङो धोरोमनि बेबादि धोरोमसालिखौ सिफायनो मोनामोन जोंनि न'खौ सिफायब्लाबो बिसोरो बेबादि खालामनो मोनामोन जों गोबां दुखु मोनदों बेनिखायनो जोङो बे हानिफ्राय ओंखारलाङा जों चेलेन्ज खालामगोन आंनि बुंनांगौआ एसेनोसै आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आंनि गामिया माजुलि सेसाफानि दैजों लांजानाय आङो फिसाफ्रा आंनिया 3 दङ फिसा हिन्जाव सासे फिसा हौवा 2 बिसोरो माने आंनि सासेया गिदिरसिना हाबा जाबाय गथ' दं दा बिथांमोननो आंनि फिसाफोरनो होलांनो थाखाय हा फेरलेबसे हा गैया बेनिखायनो आङो बे रिजार्भ ओनसोलखौ दखल खालामदों बिनिफ्राय जों माब्लाबो ओंखारलाङा हायोबा दिनैनो गावथारलाङो ना बुथारलाङो बे नोंसिनि इस्सा जोङो बेखौनो राइट लादों